जिगाबाव बेरनाय मैखुन नामखौ मा होनो मिन्थिया जिखुनु जिगाबाव बेरदों आरोना जानोलाय बिराद गोथाव नुनायाव एसे मादिबा नुयो होमबाबो जानोलाय बिराद गोथाव आरो दायो आं सायनानै लाबाय मैथाबो होनांगौ मैथा होआबाथ' जाखाया नालाय मादिबा रिएक्सन जाजानोबो गिनांगौ बेखायनो दायो आं सायखांजोबना लाखांबाय दायो आं मैथा सायबाय मैथायाबो फुङावनो खाखाबावनायसो लरायजोबबावबाय होमबाबो होनोसै आरो मैथा होआबा मादिबा गोथावबो मोनजाया बारा ओंखायनो मैथाखौ होफानांगौ आरो गिनांगौबो नालाय जानला मोनला जिगाबफ्राव बेरनाय दानिया आं मैथाखौ सायखांजोबना लाखाबाय दानिया थाव होबाय थाव दुंनायावनो बानलुफोरखौ देनानै होखाजोब्बाय थावआवनो हालदै एसे होखानोसै थाव होखाबा हालदैया मोनाना ओमफ्राय मैखुनखौ होबाय बिराद गोथाव जाखागोन आरो जेबाबो गाव संनाय नालाय गोथावथ' जाखागोनानोसै नुनायाव गोथाव साइस नुखाबाय नै दायो संख्रि होनोसै दसे मोजाङै एरनानै दोननोसै दसे उनावनो जोङो बे समावनो मैथाखौबो होखाना लाखानोसै मैथा होखाबाय दायो मोजाङै एरनानै दसे दोननोसै बारा गोबाव नाङा 10-15 मिनिटसो नांगौ आरो होमबानो रेडि जासिगोन दायो मैथाखौबो होना लाखाबाय दायो जाबायानो गावनि दै ओंखारखायो बे दै होलायलायनाङा बेयावहाय गावनि दैया रानबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो न'आव दङबा मोजाङै संनानै जाबानो जाबाय जासिगोनानो नै आंनिया मोनबायानो जाबायानो नै जाजासिगोन बिराद लुगैखाबाय आङो जाबाय आंनिया दायो आंना रेडि जाबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनदोंबा ट्राइ खालामना नायबानो जाबाय बिराद गोथाव आरो जाबाथाय जाबाय थानो लुगैखायो